प्रमद बर' बिथां सारनि दैदेननायावहाय गोबां बोसोर बर' रायजो राजा खस्थ' मोनबोबाय सेपारेटेड बड'लेण्डनि सिमाङावहाय बा आसायावहाय आरो बिथां जोंनि मानगोनां रन्जन सार दैमारिमोन दैदेननाय इन्डिया बि बिथांमोनाबो 35-36 बोसोरसो हाग्रायाव थाखुमा बिथांमोना खस्थ' खालामदोंमोन बर' जातिफोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोन थासारि लाबोनो थाखाय बा गावनि मोनसे सेल्फ खुंथाय मोनसे लाबोनो थाखाय नाथाय दिनै फैयै 2020आव जेब्ला एकर्ड जादोंमोन जानुवारि 27आव बिथांमोना बर' रायजो राजाया बे एकर्डखौ मोनसे मोजां आसा खालामनानै एक्सेप्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन बा जोंबो रंजादोंमोन जे आफ्टार बिटिआर एग्रिमेन्ट माबा मोनसेबाबो बर'नि गेजेराव सोलायनाय फैसिगोन होननानै नाथाय जों दिनै आसा खालामबाय बोसोरसे थांबाय बिथांमोना बोसोरसे सम होदों बा बोसोरनै सम होदों नाथाय दिनैहाय नै फैयै जोबनायनि मुगायावहाय मोनफैबाय बा बोसोरथाम बारलांबाय बोसोरब्रैयाव आगान सुरनो थांगासिनो दङ नाथाय दिनैसिमहालागैबो जोङो बड'लेण्ड एरियायावहाय बिदि सोलायनाय जेबो नुनो मोनाखै बा गोजोन थासारि जेबो नुनो मोनाखै आरो बिनि थाखायनो जोङो सानदों बिनि मोनसेल' राहाया सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि गोसोआ सान्थि जानाय नङा बेनिखायनो जों दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफानि बा मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलावजोफोरनि जिउफोरनि मान सन्मानखौ दोननानै बिथांमोननि अनार्सखौ जोङो दोननानै दिनै जोङो बिथां मानगोनां जोंनि हारिनि बिफा जायखौ जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म सार होननानै जों मोनथियो बिथांनि जोङो गोथार सिमांखौ दोननानै आरो फिन खनसेबाव बनसुआ दानि यां जेनेरेसना जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि डिमान्डखौ जोङो लांफिननो होनानै दिनै बनसुआ आरोबाव खनसे जानजि खाफ्रानानै दिनै बे खामानिखौ मावदों आरो जोङो बे आसा आरो मिजिंखौ लानानै जोङो दिनैहाय बनसुआ जा गावनि एसे रोंगौथि जा गावनि एसे माने बर' हारिफोरनि अनसायनायाव बा बिसिनि गाइड होनायाव दिनै बनसुआ जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लांबाय थादों आरो जों उनावहायबो उनसिमहालागैबो जेब्लासिमनाखि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सिमाङा माने जाफुङा जों बे डिमान्डखौ लांबाय थागोन जोंहा बे कुइसनखौथ' माने जेब्ला जों मिडिया बाद होयो बयबो सोङो जे बनसुआ सोरबा पलिटिकेल पार्टिजों दैदेनजानाय नामा होननानै आं बारे फिननाय होबाय थादों जे बनसुआ रावबो पलिटिकेल पार्टिनि आथिं सिङाव गैया बा दैदेनजानाय नङा आं दिनै मोनसे क्लियार एन्ड काट खोथा बुंनो नागिरदों जेब्लासिमनाखि आङो बा आं गाव बुजिगोन बा मोनथिगोन जे बनसुआ मोनसे सोरबा पलिटिकेल पार्टिजों दैदेनजानाय बा सोरनिबा खामानियाव सोलियो होमब्ला आं बै दिनखालि आं बनसुनिफ्राय रिजाइन होगोन आं गावनो बुंना लादों दिनैहाय रायजो राजानि सिगाङाव बा मिडियानि थ्रुयै जेब्लासिमनाखि आङो सोरनिबा पलिटिकेल पार्टिजों बनसुआ दैदेनजानाय होननानै जुदि आं आरो खनसे बुंबावदों जे दैदेनजानाय होननानै जेब्ला आं मोनथिगोन बै समखालिनो आं रिजाइन होगोन बनसुनिफ्राय नंगौ जोङो खनसे नङा खननै जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय मास गेदारिं खालामनो सानबाय थानाया बा नागिरबाय थानाया बा नाथाय जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बा जोंनि माखासे बिदा फंबायनिफ्रायनो जोङो होबथाजानाय बा बादा होजानायखौ जों नुनो मोन्दों बा रायजो राजाफ्राबो मोनथिदों बा नुनो मोन्दों मिडिया थ्रुयै बेयाव जोङो दुखु फोरमायनो सानो दिनै जोंनि निजा हायावनो जोंनि बड'लेण्डआवनो जोंनि जोनोम जानाय जायगायावनो जुदि जोङो मोनसे गावनि मोन्थायखौ बिनायावहाय जोङो आन्दलनावहाय जोङो जुदि पारमिसन मोनाब्ला जुदि जों होबथा जायोब्ला बेयाव मोनसे गोसोआव मोनसे दुखु फैयो आरो मोनसे सिंजों मोनसे बिग्रायारि माबाया स्पिरिटआ बांसिन स्ट्रंसिन जायो जोङो बेफोरखौ मोनथिगौ जोङो दे जेब्ला आन्दलन खालामो होबथा जानाय बा नासयजानाय गादब जानाया बियो पार्टस अफ आन्दलन जों बेखौ जोङो बा जोङो लाजिनानै बा गिनानै बा सोरखौबा जोङो सोरजोंबा नाथ्रोदजादों होननानै जोङो दिनै जोङो मेंनानै थायाखै बनसुआ बेयाव जोङो इन्सपिरेसन होनायसो जादों आरो जेब्ला आबसुआ आन्दलन खालामजेनदोंमोन साफा सानैजोंनो बेखौ स्टार्ट खालामदों खिन्थु दिनै जों बनसुजों हाजार बर' लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जों दङ बा बर' रायजो राजाफ्रा मरेल सापर्टजों जों दङ बेवहाय जोंहा मानो गिनांगौ बाथ्रा बेखायनो जोङो होबथाजादोंब्लाबो जोङो बेवहाय जेबो डिसकारेज जायाखै जों दानि जुगावथ' जुदि अबजार्भ खालामनानै नायोब्ला बा एनालाइसिस खालामनानै नायोब्ला सोरबा बबेबा मोनसे पार्टिया गुबुन पार्टिखौ जावनाय बा गुबुन मोनसे पार्टिया सोरबा सासे पार्टिखौ बखिनाय बेथ' सोलिबाय थादों बर'नि गेजेरावहाय बेयो मोनसे जाबाय डिभाइड एन्ड रुल पलिसि जाय पलिसिखौहाय ब्रिटिशआ गोबां बोसोर सिगां इन्डियाआव बाहायनानै मा होनगोन इन्डियाखौ सासन खालामबाय थादोंमोन बेबायदिनो जोंनि पलिटिकेल पार्टिसनि लिडारफोरा गावसिनि लाबा लानो थाखाय बा गावसिनि पावारनि थाखाय पावार हांग्रिनि थाखाय दिनै बर' रायजो राजाखौ कनफिउसन खालामदों कनफिउसन खालामनानै
बर' रायजो राजाखौ दिनै बेस्थ'थायाव मोनसेयाव दोनदों जायनि बेस्थ'थायाव जोंनि कनफिउसनाव बर' रायजो राजाया दिनै सैथोआ मा बा असैथोआ मा बेखौ दिनै एनालाइसिस खालामनो थाखाय बुहुत गोब्राब मोनदों बेनि जाहोनावनो दिनै जोङो माने भुगिनांगौबो जादों बर' रायजो राजाफ्रा जुदि बर' रायजो राजाया जुदि जोंनि पलिटिकेल पार्टिफ्रा बा लिडारफ्रा जुदि खौसेथि जानायमोनब्ला बिटिआर एग्रिमेन्टआबो बिदि उल्थां फाल्थां जानाय नङामोन बा बिदि मोनसे थगायजानाय मोनसे एग्रिमेन्ट जानाय नङामोन दिनै नाय कार्बि आंलंआव दिनैहाय आर्टिकेल 244 बिथांमोननो बिनि थ्रुयैदियै मोनसे अट'नमास काउन्सिल होनो बिथांमोना अलरेडि नटिस होबाय खिन्थु बर'लेण्डनि थाखाय जाय डिमान्डआ माने अल्डेस्ट डिमान्ड इन इन्डिया सथुसे बुंनो थाङोब्ला नाथाय बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय बा सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय दिनै रावबो जेबो बुङाखै बा सेन्ट्रेलनि मिनिस्टारफोर बा जोंनि द्रौपदी मुर्मुमोन बिथांमोना मानगोनां नरेन्द्र मदि सारमोन हम मिनिस्टारमोन अमित शाहमोन बिथांमोना जेबो दिनै बड'लेण्डनि थाखाय जेबो नटिफिकेसन हराखै बा नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै जों जेबो माने बिदि लिंहराखै खिन्थु दिनै कार्बि आंलंआ खौसेथि थानायखाय बिथांमोननि रायजो राजाफ्रा खौसेथि थानायखाय दिनै बिथांमोना बे अपरचुनिटिखौ मोन्दों जुदि बर' रायजो राजायाबो जुदि जोंनि लिडारफ्राबो जुदि खौसेथि जानायमोनब्ला गावबागाव पलिटिकेल लाबालाबखौ नायालासिनो बर' रायजो राजानि थाखाय सानोमोनब्ला इयुन जेनेरेसननि थाखाय सानोमोनब्ला दिनै बे जाथाया जोंनि बर'नि गेजेराव जानाय नङामोन दिनै बिथां रन्जन दैमारि सार नङामोनब्ला बिथांमोननो जुदि एनडिएफबिखौ दैदेनबोआमोनब्ला बा जोनोम होआमोनब्ला बर' रायजो राजाया मालाबानो खावसे आउट अफ 160% दिनै हारसा जानो हमबायमोन बेनि एग्जाम्पल हिसाबै जोङो कालेगाव साइडथिंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथांमोना टाइटेलाव बर' नाथाय दिनै बिथांमोना बर' रायज्लायनो रोङा बिदिनो सा खोला सानजा सोनाब बर'लेण्ड एरियायावहाय जोंनि आसामाव बिदि बर'फ्रा हाबनानै दङ नाथाय दिनै बिथांनि गोथार सिमांखौ दुखु खस्थ'खौ सान्दुं अखा दिनै हान्थिनानैबो बिथाङा दिनै सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय नांबोखांनायनि उनाव जेब्ला 2020आव मोनसे एग्रिमेन्ट जानो बिथांमोनजों सावरायदोंमोन होननानै जों माने सिंनि सर्सनिफ्राय जों मोन्थिनो मोनो बे माबाखौहाय जाय एग्रिमेन्टआ एनडिएफबिजों जानो गोनांमोन बिथांमोननि डिसकासनखौ बा एग्रिमेन्ट जासिगोनखौ मोन्थिनानै दिनै प्रमद बर'आ बिथां सारा बेखौ हाइजाक खालामनानै गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बे बुस्थुखौ गाव गेजेराव हाबसोनानै गुलुं